Welcome back to my Family Vlogs YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैहाय मोनसे गोदान भिडिअआव फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो आंनि भिडिअखौ गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर ना मा बुङो। थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो ना मा बुङोबा। नै दायो जोङो गुवाहाटीयाव बाबु सुक्लेस्वर लांहाव दंफैयो आरो फाइनालि जों मैया फैदों आलासि जानो, लोगोफोरा लेंहरबाय थानायखाय आरोना। नै बेनो आरोना गुवाहाटी पाहार गरसक बाथौ पुरि गामि होननाय जायगाया बेनो आरोना। जोंहा आब'लाहानि बाउन्डारि लामाया बेनो आरोना नुनाया। फाइनालि नोंथांमोनाबो जोंनि पाहार गिदिंनो थांना बेरायग्लांनोसै न' सिङाव बेसेबां थाबाय थानो होनना ओंखारबोबाय आरोना। नोंथांमोनाबो एसे नायलांबाय थादो, इसोरनि पाहारखौ जोङो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामना होनोसै। लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जों थाबायलांबाय थानोसै आरोना। Kita akhirnya doi. Kita nang lakuan yur tangan nane. Ini, tangan ni kena dulu. No dia rancu bagi lah. Ayo dia kena lantar. Ini lah ini. Pah. No kena tar, gak kena hayu. Ayo isi. Itu nih video kok. Serah. Begitu berapa istilahnya? Istilahnya. Enggak kena. Lagi. Oh. Mana ring tangannya baca, itu tang juga. Ya kok mana ini kutu kan? Betul kutu kena ya kebelah ini. Praktis tuh kayak Malaysia na? Ya, mengdu jengke, mengdu awan jengke mengan mak. Mana? Ni orang ni macam mana lah, melasan orang mana gila. Tiang. Finally nih dah pahar nih fashion juga. Berai nama tu sendiri, nani bisik tu nama tu sendiri. Apola nih.